जों मा नोंथ' गगामाखालि नुग्रो मोना मिनिस्लुयोमोन दिनै मा जाखो नोङो दिनै मानो दरसि जाखो हायेन न'नै बेखौ नाय जोंना बेफोर मा नोंनि हाबानि कार्ड हरखाब माब्रै गुबुनजों हाबानि रादै खानो हागोन नों हायेन आं नाजादोंबाबो नोंनो बान्दोखौ खोथेनानै लाखियासै इसां बुंबाय आं नोंखौ दिनैसिम खुगासो रुबायलायबाय साख्रि ला होननानै साख्रिखौ मावनो गोसो जाब्लानो मोनोमोनब्ला आं मावालासिनो थागौमोन नामा नोंथ' साख्रिबो मोना आरो गुबुन राहा लामाबो नागिरनानै लाया आं लाजिनाय मोनबाय नोंजों रिलेसनाव थानो आंनि लोगोफ्रा बयबो सोङो नोंनि बयफ्रेन्डआ मा मावो होननानै अब्ला आं खोन्थासै नामा आंनि बयफ्रेन्डआ बेखार होननानै जोंना नों दासो लाजिदों नामा हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बर'नि गोदान मोनसे शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायो लोगोफोर आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों गावरेमा प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों शर्ट फिल्म लानानै फैबाय थायो बिथांमोननि चेनेलखौ गोबाङानो मिथिखायो जानांगौ नाथाय गोबाङानो मिथिया लोगोफोर बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों साख्रिआवला नागिरदों मोनदों लोगोफोर बे शर्ट फिल्मखौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय लोगोफोर बिथांमोननि बे शर्ट फिल्माव गाहायै फावखौ खालामदों फेमास आरो सनालि बिथांमोनजों लोगोसे जोंसार फिलिसा मासुम आरो जुलि डिरेक्सन एडिटर स्ट'रि स्क्रिप्टखौ होदों बिथां जुलि मुसाहारि प्रडिउसार बिथां जुलि मुसाहारि लोगोफोर बिथांमोननि बे शर्ट सावथुना थारैनो बाख्नायजाथाव ओंथि गोनां सावथुन लानानै फैदों नोंथांमोनहा बिथांमोननि बे शर्ट सावथुन साख्रिआवला नागिरदों मोनदों सावथुनखौ नुवाखैब्ला गावरेमा प्रडाक्शन चेनेलाव थांना नायनो हागोन लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै लोगोफोर बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों लोगोफोर आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन